खुलुमबाय आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद गाव गावनि बिमा बिफाया एबा बिमाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ, बबेहाय थांदों बबेहाय थाङा, माने गुबुन दाबसेयाव बेरायहैनायाव थांनानै गावनि फिसाफोरखौ बुनायखौ नोंथांमोनहा बे भिडिअ'आव नुगोन। नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ। दा जोंनि बिमाफ्रा बेफोरबायदि गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै जुदि जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फ्रा एबा स्टुडेन्ट फरायसुला फरायसुलिफ्रा माने माखासे बेफोरबायदि उन्दै बैसोआवनो हाबा जानाय प्लास हाबा जाखांनानैब्लाबो सोरजोंबा सोरबा सेंग्राजों सोरबा हौवाजों बेफोरबायदि दोनखारलांनाय बेफोरो एसे खम जागोन आरो लोगोसेनो प्लास जोंनि साफ्रोमबो गारजेनफ्रा एबा बिमा बिफाफ्रा गथ'फ्रा बहाय थांदों, मा खालामदों, मा लायनो थांदों बेफोरखौ जोङो मोजाङै जोथोन लायोब्ला, गाव गावनि फिसाफोरखौ जुदि मोजाङै खेल खालामोब्ला जोंनि गथ'फ्रा बांद्राय बेफोरबायदि माखासे उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, लोगोसे ड्राग्स माखासे फेग्रा मुवा बाहायनाय बेफोरो एसे खम जालांगोन। फार्स्टआवनो दं जोंहा बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानांगौ। जेराव बहाय थांदों, मा खालामहैनो थांदों, मा लायनो थांदों, सोरजों थांदों, मा खामानि दं बेफोरखौ माने गाव गावनि बिमा बिफाफ्रा मोजाङै सोंनांगौ आरो गथ'फोरनाव। आरो बबावबाफोर थांनानै जुदि लेट जाबोदोंब्ला मा खालामदों बे गथ'आ, मा खालामनानै फैदों बेखौ मोजाङै फार्स्ट टु लास्ट मोजाङै गथ'नाव सोंनानै लानांगौ। दा बेजों लोगोसेनो माखासे लोगोफोरनावबो सोंनांगौ। प्लास जोङो मोनाफ्राव ओंखाम जाब्ला माबायदि गाव गावनि गथ'फोरखौ मारै खालामोब्ला, माबायदि फरायोब्ला, माबायदि आखल दिन्थियोब्ला जोंनि समाजाव मोजां जागोन आरो गावनि थांनानै थानाय राहा लामाया मोजां जागोन, बेफोरखौ ओंखाम जानाय समाव ज' जानायाव माने गथ'फोरजों सावरायलायनांगौ आरो। एगजामपोल हिसाबै जोङो माखासे मोजां मानसि एबा गोरों मानसि बेफोरखौ थुनलायनानै उमुगा नै मालाय ओरैबायदि जादों, उमुगा नै ओरैबायदि लेखा फरायनानै ओरैबायदि साख्रि मोनबाय, उमुगा ओरै जानानै ओरै मालाय बयजोंबो मोजां मानसिफोरजों मान सनमान होजाबाय। बेफोरबायदि माखासे गाव गावनि फिसाफोरखौ गुबुनफोरनि मुंखौ मोजां खामानि मावनानै मुं मोननाय, समाजाव मोजां मुं मोननाय बेफोरजों रुजुनानै जोङो गाव गावनि फिसाखौबो नोंबो बेबायदि जानांगौ, उमुक बायदि जा, फोरला बायदि जा, बेफोरबायदि माने जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होनांगौ आरो। नोङो मोजां फरायब्लासो नोङो नोंनि थांनानै थानायाव मोजां जागोन। आरो माखासे बे उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ जोङो मोजाङैनो फोरोंनांगोन। मानोना बिसोरो 12 बोसोरनिफ्राय एडलेसेन्स लाइमोन समनिफ्राय जेनेबा 12निफ्राय 18 बोसोर समसिमखौ जोङो लाइमोन बैसोनि सम होनो एडलेसेन्स। दा जोङो बेफोरखौ बे लाइमोन समाव जोङो गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै खेल खालामनांगौ आरो। दा जोङो नैबे दानिसो भिडिअ'आव नुनाय बे भिडिअ'खौ नुनानै बयबो मोजां मोनखागोन। गाव गावनि फिसाफोरखौ सोरबा बुनोनो हाया, रायनोनो हाया। नाथाय नैबे भिडिअ'आव माने माबायदि गावनि फिसाखौ जोथोन लादों नोंथांमोनहा नुबाय। दा नोंथांमोनहाबो गाव गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि जोथोन ला, माने दा जाथों, माने ओरैबायदि खालामगोन आं नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनहा खोन्थाना हो फिसाफोरखौ। बोरैबाफोर बेफोरबायदि जायोब्ला आङो मानजा जालायनाय ओरैबायदि बुगोन, बेफोरबायदि सिगियो आरो मोजाङै बुजाय गथ'फोरखौ। माने मोजां जाजानो लुबैयोब्ला माने दानि गथ'फ्रा एबा फरायसुला फरायसुलिफ्रा माखासे गान्जा, सिगारेट लोगोसेनो ड्राग्स बेफोरबायदिखौ फेग्रा मुवाखौ गोबाङानो बाहायो। न'आवल' नङा, हस्टेलफ्रावबो गोबां मानसियानो बाहायो, लजिंफ्राव। दा बेफोरखौ जोङो बिमा बिफाया जोथोन लाथारनांगौ आरो। नोङो लजिङाव थाङोब्ला गावनि फिसाफोरनाव सोंनानै थांनो नाङा गथ'आ मा खालामदों,
सम नायखुमानांगौ थांखुमानांगौ। दा नोङो खबर हरनाय मानि बियो मिथिखानानै न'आव थागोन, मोजां जाफ्लागोन। दा गथ'नि गुबै गुमुरखौ जोङो मिथिनोब्ला जोङो लजिंफ्राव एबा हस्टेलफ्राव थाङोब्ला जोङो गथ'नो खिथानो नाङा सम थांखुमानानै बे गथ'आ मा खालाममारो, बबावबा थांमारो नामा, ना गथ'आ मोजाङैनो फरायो नामा, जों बेफोरखौ नायखुमानांगौ आरो लोगोफोर। दा आंनि बुंनाया जादोंना जायाखै, आंनि साननाय बायदिब्ला बेबायदि जानांगौ आरो। अब्ला नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ माबायदि बुजादों